बड'लेण्डआव जोंनि जि सरकार दङ बिनि एमसिएलए फोरनि थाखाय थानायनि जायगाया दासिमबो गैयामोन। जि मोनसे केम्पास लुबाय थादों बेवहाय गंनै गंथामसोल' न' दासिम ओंखारदों, नाथाय बेबो मोजां नङा। दा बेखौ नोजोर बोनानै देग्लाय जि जोंनि इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्ट जों मोननो हादों बेजों आरो एमसिएलएनि क्वार्टार एखेलेगे जों लुनो सानदों आरो बियो 1.5 बोसोर बा 2 बोसोरनि गेजेराव कमप्लिट जागोन आरो बेवहाय थानानै जोंनि एमसिएलए बिथांमोना गासैबो रायजो राजाखौबो लोगो हमनो हागोन आरो अफिसियेल खामानिफोरखौबो मावनो हागोन। नैबे केम्पासाव लाइब्रेरिनिफ्राय लानानै स्पर्ट्स एक्टिभिटि गासैखौबो खालामनो हानाय सुबिदाया थागोन। दा नुनो मोनदों जे जोंनि एमसिएलए बिथांमोना न' भारा लानानै थानाङो, गुबुन गुबुन जायगायाव थानाङो, मानसिफ्रा फैनानै लोगो हमनो उसुबिदा जायो, खामानि मावनो उसुबिदा जायो। दा बेनिखायनो नैबे जि केम्पास बेखौ जों जेसेबां हायो थाबैनो लुफुंनानै जोंनि एमसिएलएफ्रा जाहाथे मोजाङैनो खामानि रायजोफोरखौ सिबिनो हायो बे सुबिदाखौ खालामनो नागिरदों। आरो बे हरैनागुरि ओनसोलाव जोंहा बेवहाय बड'लेण्ड जि क'क्राझार इउनिभारसिटि बे जानो थांगासिनो दङ आरो बावखुंग्रि जि ओनसोल बेखौ जोङो जोबोद मोजाङैनो बावखुंग्रिखौ नेशनेल लेभेलनि मोनसे टुरिस्ट स्पट डेभेलप खालामनो थांगासिनो दङ आरो बेवहायनो मोनसे फिल्म स्टुडिअ खालामनायनिबो जोङो सानबाय थादों बे ओनसोलावनो। आरो बेजों लोगोसे जोङो बावखुंग्रि ओनसोलाव गुबुन गुबुन एक्टिभिटिफोर जों खालामनो आखायाव लादों आरो क'क्राझारनिफ्राय लानानै बावखुंग्रिसिम जि लामा दङ बे लामाखौबो बाइलेनाव जोङो डेभेलप खालामनो सानदों। दा बे क'क्राझार जि टाउन बियो सोनाबथिंजाय एक्सटेन्ड जाबोनांगौ, मानोना खोलाथिंजाय गोबां जायगायाव एनक्रचमेन्ट जादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो खोला फारसेथिं जोंनि टाउनखौ एक्सटेन्ड खालामनायनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिसेसके नैबे जि जोंनि क्वार्टार जागोन बेयो गोदान मडार्न गासैबो सुबिदाफ्रा बेयाव थागोन। बिनि थाखायनो जोङो बेखौ जोबोद मोजाङै खालामदों जाहाथे उनाव फैबाय थानाय समफ्राव जायफोर एमसिएलए बिथांमोना फैगोन खामानि मावनायाव जाहाथे उसुबिदा जाया बेखौ नोजोर बोनानै बिनि डिजाइनखौ खालामनाय जादों। पेकेजफोरखौ जोङो नोजोर होदों। आगोलफ्राव जिफोर पेकेजफोरखौ मोन्दोंमोन बेफोरखौ लामा दालां बायदिसिना बानायनानै गोबां खरस खालामदो, बेफोरखौबो नांगौ न' डाउट। नाथाय जोंनि समाव जिफोर पेकेजखौ जों मोनदो बा मोननो थांगासिनो दङ बेखौ मेक्सिमाम 90% जोङो इनस्टिटिउसनाव बाहायनो नागिरदों जाहाथे फैबाय थानाय जेनेरेसना बेवहाय मोजां सोलोंथाइ लानो हायो। हटेल मेनेजमेन्ट इनस्टिट्युट, बेजों लोगोसे जोङो बेवहाय पलिटेकनिक लादों, बेबायदि गोबां इनस्टिट्युट, रुरेल डेभेलपमेन्ट इनस्टिट्युट, बेबायदि गोबां जों इनस्टिटिउसनफोरखौ लादों जाहाथे जोंनि ओनसोलावबो मोजां मोजां इनस्टिटिउसन जायो आरो मोजाङै फरायनानै स्टाडि खालामनो थाखाय सुबिदाफोरखौ मोनो बेखौ जोङो नोजोर होदों। आरो बेजों लोगोसे जिखिनि आरोबाव फान्डफोर जोंनियाव फैगासिनो दङ बेफोरखौबो दायो जोङो प्रेक्टिकेलि लाइभलिहुडआव मानसिफोरनि इनकाम जेनेरेसनाव बोरैहाय जोङो इउज खालामनो हायो, बाहायनो हायो, बेखौबो जोंनि सरकारा जों गोबाङैनो नोजोर होदों। दा दिनैनि समाव आङो जोबोद दुखुजों फोरमायनो सानो जोंनि बयनिबो सिबिजानाय जालाख' होननानै जों जायखौ मिथिगौ, बर' सिनेमानि सासे हिर' बिथां टिकेन्द्रजित नार्जारी बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं आर'ज गाबदों आरो जोङो सरकारि भाबै बिथांखौ दिनै जों हमेस होगोन आरो बिथांनि न'खरनि फारसेबो आङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि बर' सावथुनाव बर' हारिमुनि बिथिङाव जिखिनि बिहोमा बे अराय सम गोजोर जानानै थागोन आरो तितागुरियाव थानाय जि मोनसे फिसा कालसारेल कमप्लेक्स बेवहाय जोङो बिथांनि मुसुखाखौ गायसनगोन थाबैनो आरो बिथांनि अराय माने इयुननि फैबाय थानाय समाव जाहाथे बिथाङा जोंनि हारिनि सुबुंफोरजों अराय सम गोसोखांजानो हायो बेबायदि मोनसे सुबिदाखौ जोङो खालामनानै दोनगोन।